होब्लासो अननाय मोनफिनो। बेनि बिदिन्थिखौ होदों BPFनि लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। जेब्ला सरकार गैयामोन बै सरकार गैयि समाव आंनो रांनि अनसुंथाइ होनानै आंखौ फार्स्ट अनग्रोदों बे गामिया। खुंथायनि गोहोआव गैयै समाव जाय गामिया गावनो अननाय होदों आरो हेफाजाब होदों बे गामिनो अननाय होफिनदों बिक्रम दैमारिया। नंगौ, बेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि आरो BPFनि गोख्रों लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया सिगां BPF सरकार गैयै समाव गावखौ मदद होनाय खाग्राबारि हालामनि सामथाइबारि गामिनि रायजो राजाफोरनो फिन अननाय होफिननाय महरै बाथौ मन्दिर लुफुंनानै होनो सिगांदों। गामिनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि थाखाय दिनै बिक्रम दैमारिया बाथौ थानसालि लुफुंनानै होनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। गामिनि सुबुंफोरनि हास्थायनाय बायदियै खामानि मावफुंनानै होनो आवगायनायनि थाखाय बिक्रम दैमारिनिसिम गोजोननाय आरो साबायखर जासिदों सामथाइबारि गामिनि रायजो राजाफ्रा। आंखौ थांनाय जेब्ला सरकार गैयामोन बै सरकार गैयि समाव आंनो रांनि अनसुंथाइ होनानै आंखौ फार्स्ट अनग्रोदों बे गामिया। कारन आं बै मोनसे कमिउनिटि आं बानायदोंमोन। बे कमिउनिटि बानायनायाव जेब्ला गोदान सरकार जिहेतु दङमोन बिथांमोननो बे खामानिखौ स्टप खालामनो होदोंमोन आरो स्टप खालामनो होनाय हिसाबै बे खामानिया स्टप जानानै दङमोन। नाथाय जेब्ला आं रायजोजों रायज्लायबाय रायजोआ आंनो मोनसे बोलो होदों, हौसला होदों जे नों खामानिखौ स्टप खालामनाङा, नांगौ जायोब्ला जोंनिफ्राय नोंनो रायजोनिफ्राय अनसुंथाइ होबावगोन, नङा होमबा? दा बे रायजोआ आंनो रांनि अनसुंथाइ होदों। रां अनसुंथाइ होनानै आंखौ मदद होबाय। जिहेतु बे मदद होनाय लेखा आङो बे गामिनो होफिननांगौ आंहा माबा मोनसे दङ। बेनिखाय आङो बे गामिनो बिनि अननायनि फिन